साख्रिया बिटिआर एकर्डजों सोमोन्दो गैया। साख्रियाथ' बिटिआर एकर्डजों सोमोन्दो गैया। दा जोंनियाव 1100टा पस्ट खालि दं। मोन 1100 साख्रियाव थिसननो हायै बादियै बिपिएफआ सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि हेंथायै हाइकर्टआव केस होदोंमोन। मोनसे पलिसिजों बिपिएफआ सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि एगेन्स्टै हाइकर्ट केस होदोंमोन। बे हाइकर्ट केसखौ जोङो नाङै थांनाय बाराव देरहानो हाबाय। दा नैबे 1100टा पस्ट खालि थानायखौ जोङो दिनै नटिफिकेसन होनानै साख्रि होनो हानायनि अबस्थायाव फैबाय। बिपिएफनि समाव रेगुलार खालामै सा 900निबो बांसिन टेट फोरोंगिरिफोरखौ रेगुलार खालामदों। रनजित बसुमतारीनि बिबुंथि। 900निख्रुइबो बांसिन टेट फोरोंगिरिफोर जायफ्रा माने रेगुलार नङामोन साख्रिया, बेखौ जोंनि दिनाव रेगुलार खालामना होदों, जायखौ बिपिएफआ खिथियाव गुजुआमोन। शुक्रबारखालि बिटिसि चिरां दुवार बियाबनि बेंटल सेरफां भिसिडिसि बेन्दोंनि देवलगुरि गामियाव इउपिपिएल हानजानि जयनिं हाबाफारि जालाङो। बे हाबाफारियाव नुजाथिनानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव साख्रिया बिटिआर एकर्डजों सोमोन्दो गैया, प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारा मोन 1100 साख्रियाव थिसननो हायै बादियै बिपिएफआ सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि हेंथायै हाइकर्टआव केस होदोंमोन होनना अजद लाबोनायजों लोगोसे बिपिएफनि समाव रेगुलार खालामै सा 900निबो बांसिन टेट फोरोंगिरिफोरखौ रेगुलार खालामदों आरो 1999 मायथाइनि अबिबि फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामदों होननानै फोरमायो। साख्रियाथ' बिटिआर एकर्डजों सोमोन्दो गैया। दा जोंनियाव 1100टा पस्ट खालि दं। बे 1100टा पस्ट खालिखौ सेंसन खालामनानै मानसिनो साख्रि होनो दाहाथों मोनसे पलिसिजों बिपिएफआ सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि एगेन्स्टै हाइकर्ट केस होदोंमोन। बे हाइकर्ट केसखौ जोङो नाङै थांनाय बाराव देरहानो हाबाय। दा नैबे 1100टा पस्ट खालि थानायखौ जोङो दिनै नटिफिकेसन होनानै साख्रि होनो हानायनि अबस्थायाव फैबाय। बिनि अनगायैबो मोनसे खोथाखौ नोंथांमोना साननानै नाय, जोङो फ्राय माने 900निख्रुइबो बांसिन टेट फोरोंगिरिफोर जायफ्रा माने रेगुलार नङामोन साख्रिया, बेखौ जोंनि दिनाव रेगुलार खालामना होदों, जायखौ बिपिएफआ खिथियाव गुजुआमोन। बिनि अनगायैबो 1999 मायथाइयाव जा अपारेशन ब्लेकबर्डनि गेजेरजों मा होनो साख्रि होनाय दंमोन, फोरोंगिरि साख्रि होनायफोर, बेखौ जोंनि काउन्सिलाव थानाय जेसेबां अबिबिफोर दङ, अपारेशन ब्लेकबर्डनिफ्राय मोननाय साख्रिफोर, बेफोरखौ जोङो दाखालि थांनायाव फोजोबबाय। सानैसो थालांदों, माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय बिथांमोनखौ होनो हायाखै, बेखौबो जों फोजोबगोन। गतिके जोंनियाव होनायनि बेलायाव, साख्रि होनायनि बेलायाव, मावनायनि बेलायाव जों माब्लाबाबो केरफिन खालामाखै। अपोजिसनाथ' गोबां बुंखागोन। खोन्थाया बेनो, बिथांमोना गाव गावनि जाथि बंस'खौ होनायनि थाखाय बिराद धान्दा खालामोमोन। जोंनि दिनाव बिदि गैया।